हेल' लोगोफोर आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायग्रोना थाबाय। आं दिनै सुकुरसुला हाजोनि हाव हाव जरनायाव बेरायहैनो थांगासिनो दङ। बेखिनिखौ नोंथांमोननो देखायनो नाजालांबाय थागोन। नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम जालांबाय था। नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नोंथांखौ खावलायनाय थाबाय। हाजो जरनाया ओरैबायदि गुसु जायगाया आरो मानसिफ्रा ओरैबायदि फैयो बेरायनो। अन्थाइबारि दै गुसु दुगैफैयो बयबो। मानसिफ्रा हाजोआव बिफां लाइफां सारि सारि गुसुथार नोंथांमोना नायलांबाय था। आं गोजौआव गाखोलांगासिनो लोगोफोर। गोजौआव गाखोलांगासिनो लोगोफोर नै बयबो फैयो। जाहैबाय हाव हाव। उरिया गोजौआवनो वा नायलांबाय था लोगोफोर। बयबो दुगैगासिनो दं। बयबो फैयो। हाव हाव जरना बियो। समायना brilliant view. Saya masuk Cesar Pondok. Di sana nazaran matakan apa? समायना बयबो बेरायनो फैयो लोगोफोरहाय। हानायमानि देखायनो नाजाला। Kemarin, ya dong kalau sini, kita cari ya. Orang orang ni bawa lagi kan? गुदुं सिंनिफ्राय अन्थाइ दन्दरनिफ्राय गबाय नै दैया। गोजान नांथारबावो। गाहायाव मानसिफोर दङ। गोजान दंथारबावलै दाबो सहैया जोंना गुदिखौ। बिराद ज' ज' फैदों हनै लोगोफोर मानसिफ्रा। ओरै लिर दुगैनो फैजोबनाय लोगो बिसोर नायदो।
ओंखारगासिनो लोगोफोर मोनहैयाखै गाहायाव झरना सिं सिं ओरैबादि गुसु गथ' गोरलैखौ लानानै फैयो मालाय नै लोगोफोर नाय गथ' गोरलैखौ लानानै फैयो मालाय नायदो लोगोफोर ओरैबादि इन्टारेस्ट खालामफैयो नायदो लोगोफोर माबायदि उन्दुनानै दुगैफैदों मालाय lihat kotoran. Hah? জায়গাটা ভালো আছে না? ঠান্ডা। Boria, buah, nuba logofer. Abadi interest kalamideng. Abadi interest kalamideng na logofer. How. Boria. Sini dong. Dong bawa, gue kasih nih gue. Kahit sino loh. Ini berapa barju mah? Ya, buria barju tu nak. Bapak masih belum mana? Belum rasanya ini lagi ber. Bintang kan apa ya macam apa hai? Biasa kan apa ya? Tunggu mana? Kang ber, kang ni. Parfum deh. Bawa lagi ber. Wah. Oi, berdua fir. Nah, ber. Terus fir berapa? Fir ada muda. Kalau mana kan? Apa mau dong? Itu nasi air lagi lihat. Mau nih.
जोबनो रोङा फैगासिनो मानसिफ्रा बयबो लाइन लाइन फैगासिनो मानसिफ्रा बयबो लागा बारजुमलायबाय मालाय